Hai लोगोफोर आंनि सिनायथि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय आरो लोगोफोर दिनै बेवाइनि हाबा दङ बे बेवाइनि हाबायाव थांनो ओंखारदों लोगोफोर हिन्जाव गोदाननि गारिया थांग्रोबाय दा जोङो थांगासिनो हाबाया माबायदि जायो नायलांबाय थादो लोगोफोर हानायमानिखौ देखायनो नाजानोसै मोजां मोनदोंबा लाइक होनांगोन आं लोगोफोर हौवा गोदाननि न'आव मोनफैबाय नै बिदिबा नायलांबाय थादो भिडिअ jwli ni elon jeng lazi kusuma